kembali. Emma, video, खाली सिगाङाव खाली बारलाहर 사람 보고 봐봐 뭐 이렇게 합는 이라 그러지 नहीं लेवा सारा पारी बना पाए कीरा मोयरा लेवा सारा पारी बना पाए nebe şey
পঞ্চলাখ লিটার আঠা বলবেন আপনার পঞ্চাশ আপনার আমার একেবারে আমি আপনার উত্তর रायजोफोरनि आखायाव नेशनेल फ्लेगआ बेसेबां दङ एसे गोजौआव दैखांनो थाखाय खावलायबाय आङो नेशनेल फ्लेग नेशनेल फ्लेग नेशनेल फ्लेग बरिया बरिया भारत माता की मोनसे खावलायनाय जेला प्राइम मिनिस्टार बिथाङा हाबफैगोन अननानै बयबो नेशनेल फ्लेगखौ गोजौआव लाबोनांगो आरो बेबायदि दैखांनानै सिबिनो थाखाय खावलायनाय जाबाय बे समाव नोंथांमोना एसे धैर्य हमनानै नेबावनांसिगोन जाय समावनो मिटिङा जागायगोन सानजाथिंजाय जि स्क्रिन सोंनाय दङ बे स्क्रिनखौ मोननैसो बोखारजाबावगोन जोबनाय फारसे सोरबाफोर भलिन्टार दङबा जोबनाय फारसे बोखारनानै होनो थाखाय खावलायबाय मानगोनां रायजोफोर दिनैनि साना जोंनि मोनसे जारिमिनारि सान बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो बाहागो लाफैनायनि थाखाय जोङो गासैबो सागानगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिनि मोनब्रै हानजा इउबिपिअ भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि सरकार बयनिबो जानानै साबायखर बावहरबाय
그냥 보고 싶은 거 같아. Repeat,